हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरबाय दिनैनि बे भिडिअआव खायसे गोनां रादाबफोरखौ बुथुमनानै लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै मोनसे समनि आसामनि मन्थ्रि थामहिनबा बिपिएफ दोलोनि गोख्रों दैदेनगिरि चन्दन ब्रह्मआ इउपिपिएल दोलोआव जयेन जासिगोना रोखा जाबाय गोबां सान सिगांनिफ्रायनो बारग' मन्थ्रि बिथाङा राजखान्थि फोथारनिफ्राय गोजान जानानै दंमोन बिथांनि बेफोरबायदि गोजान जाना थानाय थासारिखौ नोजोर होनानै बायदि समाव बायदि दोलोआव जयेन जागोन होननानै खौरां ओंखारदोंमोन बैफोरबायदि समावनो बिपिएफ दोलोनिफ्राय बिथांनि फारसे बायदि बिबुंथिफोरबो ओंखारदोंमोन नाथाय बैफोर गासैखौबो नेवसिगारनानै बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्म बिथाङा फैगौ 12 एप्रिल खालि इउपिपिएल दोलोआव हाबगोनखौ खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखा खालामनानै होबाय बिथाङा बुङो दि फैगौ 12 अक्ट 4 बाजि चिरां जिल्लानि मावखुलि काजल गामियाव मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय राजखान्थि हान्जा इउपिपिएलआव आंजों लोगोसे गोबां राजखान्थि हान्जा एबा आफादफोरनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे मावथिफारिया आरो रायजो राजा इउपिपिएल हान्जायाव जगदान जानाय जासिगोन बे बाथ्राखौ सोरखौबा गाज्रि मोननानै एबा दुखु मोननानै थांखि लायाखै बियो समयनि दाबि एबा थासारिनि थिननाय आरो बे हाबाफारियाव जायफोर गोसो दं बिथांमोनाबो बाहागो लानो हागोन होननानै हादराव लोकसभा बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सफैदों एसेबांनो बायदि राजखान्थि हान्जाफोरा गावबा गावनि बिजाथिफोरखौ देरहाहोनो थाखाय राजखान्थियारि फोसावदिंनाय जयनिं बायदि हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों थिग बेबायदिनो बिटिआर ओनसोलावबो राजखान्थिनि गुदुं बारहावाया गोबारै बारनो हमबाय बे लेखायैनो बिटिआरनि मोननै गोख्रों राजखान्थि हान्जा इउपिपिएल आरो बिपिएफआबो गाव गावनि बिजाथिखौ देरहाहोथारनांगौनि थाखाय राजखान्थियारि फोसावदिंनाय जयनिं हाबाफारि लागासिनो आरो बैफोर हाबाफारियावनो बाथ्रा बुंथिलायनायफोरखौबो नुनो मोन्दों बेबादियैनो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ 1 नं कक्राझार बियाबनि बिजाथि खाम्फा बरगयारिखौ थांखिना बिथाङा काउन्सिलनि एमसिएलए इलेक्सनावनो देरहानो हायाखै अब्ला एमपिआव बोरै देरहागोन बुंनाय बाथ्रानि सायाव खाम्फा बरगयारिया बुङोदि जायफोर आंखौ जेननाय सुबुं बुंदों बिसोरो खेब 9 बार जेनदों 9 बार जेननाय सुबुंफोरा जोंखौ बिदि बुंनो मोन्थाय गैया बिथाङा बुंबावोदि आं खेबसेल'सो जेनदों आरो बोरै जेनदों साफ्रोम बिटिसिनि सुबुङा मिन्थिगौ रैखाथि हान्जानिफ्राय जागायनानै जोंनि सायाव इनाय खालामनानै जोंनि भटारफोरखौ बुला बुसि खालामना रेगिं खालामनानै देरहानाय जारिमिनखौ जोंनि मावथिफोरा गोसोआव दं होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो गरेस्वराव मोनसे गिख्रंथाव जाथाय तामुलपुर जिल्लानि गरेस्वराव सुखदेब शाह मुंनि सासे फालांगिरिखौ पेट्रल लुनानै सावना बुथारनो नाजानाय जाथाय सोमजिदों गरेस्वर रेम्ब एकाडेमि थांग्रा लामायाव थानाय गंसे गलायाव थाव गुबै नागिरनानै बायगिरिनि महराव टुपि गाननानै साइकेलजों फैनाय दुथाङा जेब्ला बिगोमाया थाव गुबैखौ हरनो नाजानायावनो बथलाव लाबोखानाय पेट्रलखौ फालांगिरिनियाव लुनानै अर लागायना गालाङो बेफोरबादि जाथाय जानायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिहोदों बे जाथायनि सायाव गरेस्वर फालांगिरि गौथुम आरो दुलाराय बिटिआर बेंगलि लाइमोन आफादा थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय पुलिस बिफानखौ खावलायदों गावनिनो बिसि आरो फिसाजोखौ दानस'नानै बुथारदों खोला कामरुपनि नगरबेरायाव जानाय जाथायाव भजन माल' मुंनि ना फालांगिरिया गावनि ना दानग्रा सेखाजोंनो गावनि अनजालि बिसि ममता माल' आरो गावनिनो 6 बोसोर बैसोनि फिसाजो पिंकि माल'खौ दानस'यो दानस'नानै बुथारखांनायनि उनाव बुथारगिरि भजन माल'आ नगरबेरानि पुलिस थानायाव गावखौ गथायहोयो नखरारि बेले बेजेनि थाखायनो बेफोरबादि बुथारनाय जाथाया जादों होननानै सन्देह खालामदों पुलिसआ लोगोसे बेबादि मुगैथाव जाथाया ओनसोल नाङैनो गोमोहोदों दिनै नखर मन्थ्रि अमित शाहया आसामाव दावबायफैगोन हादराव लोकसभा बिसायख'थिया सफैनाय लोगो लोगो मोनफ्रोमबो राजखान्थियारि हान्जाया बायदि आदबजों फोसावदिंनाय हाबाफारि लागासिनो दं लोगोसे बैफोर फोसावदिंनाय हाबाफारिफोराव गावबा गाव दोलोनि गिबि सारिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै मेल खालामनायफोरखौ जों नुनो मोनो थिग बेबादियैनो हादरनि नखर मन्थ्रिया बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय दिनै आसामनि लखिमपुराव सफैगोन लखिमपुरनि बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लाखांनानै डिब्रुगड़आव जानो गोनां फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लागोन आरो मोनानि 6:30 रिंगायाव तिनिसुकियाव जानो गोनां रड श'आव बाहागो लागोन नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा मख'नो गोनांदि बिथाङा जर'खायै डिब्रुगड़नि बिजाथि सर्बानन्द सन'वाल आरो लखिमपुरनि बिजाथि प्रदान बरुवानि बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लागोन 17थि बिसान इन्डियान प्रिमियार लीगआ हादराव थांनाय 22 मार्चनिफ्रायनो सोलिगासिनो दं बिनिनो मैया 22थि मेचआ कलकाता नाइट राइडार्स आरो चेन्नाइ सुपार किंसनि गेजेराव जानानै थाङो बे मेचआव कलकाताया गिबि बेट हमनानै 20 अभाराव 9 उइकेट खोमानानै 137 रान बानायनो हायो बेखौ होसोनानै चेन्नाइया 17.4 अभारावनो 3 उइकेट खोमानानै 141 रान बानायना कलकाताखौ 7 उइकेटजों फेजेननो हायो लोगोसे रविन्द्र जाडेजाया प्लेयार अफ द मेच बान्थाखौ मोननो हायो मैयानि बे मेचआ एमए चिदम्बरम स्टेडियाम चेन्नाइआव जानानै थाङो
फ्रेन्ड्स दिनैनि बे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो होननानै सानबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसेनो आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। गोजोन्थों।